Hello guys, hello. Welcome back to my YouTube channel BM Vlog guys. From now Junai, आं दा साननैसो जुनायाव दंफैथ'यो माने आं जुनायाव फैनायखौ भिडिअ बानायबोआखैमोन ओंखायनो आपडेट होनो होननानै नोंथांमोननो आं दा बेयाव भिडिअ बानायफैनाय जाबाय आरो ना गाइस लोगोसेनो मा बुङो आङो ट्रेनजों फैदोंमोन ट्रेनजों स्पिड नालाय ओंखायनो आङो ट्रेनजों माने भिडिअ बानायबोआसै माने इदिनो मानसि थासोनायखाय गाइस आं दा साननैसो जुनायाव दंफैयो सानबायानो जाबाय आरो ना सप्तासे जाद्रायाखै सानबासो जाबाय जानांगौ गाइस जाय आंनि चेनेलाव गोदानै हाबफैबानो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसेनो आरो आगोलनि पुराना साबस्क्राइबारफोरा नोंथांमोना लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव आरो ना दा आंनि चेनेला थाबैनो 2K कमप्लिट जासिगोन माने जागोन माने नोंथांमोना शेयार खालामना होयोबा नोंथांमोननि सापर्ट मोनोबा आंनि 2K कमप्लिटआ थाबैनो जानो हागौ आं बेखौ आसा खालामबाय आरो ना नोंथांमोना साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनानै हो लोगोफोर लोगोसेनो आरो कमेन्टखौ हरनो दाबाव आरो ना नोंथांमोननि मोनसे कमेन्टआवनो आं माने थुलुंगानाय मोनो आरो ना नोंथांमोना बेनिखायनो कमेन्टखौ खालामनो दाबाव आरो ना कमेन्टखौ खालामनानै हो लोगोसेनो आरो थ' बिदिब्ला मैयानि खालामनाय भिडिअफोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना आङो मैया भिडिअ खालामदोंमोन मोनसे बे क्लिपा माने दानजालांदों आरो ना बिराद अखान्थि बेनिखायनो आं माने दा बे क्लिपखौ बानायफिननाय जाबाय थ' गाइस नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो गोसो गोथारै बरायना लानाय जाबाय थ' गाइस बिदिनो Hello, 1 2 3 masting hello Zadu guys zadu दसेनो मटर लगाव फैलायबाय आरो आङो मोनाबाबो माने बेरायगासिनो दा आंजों लोगोसे बिथांमोना दोङो जागानिनो आरो ना थ' गाइस नोंथांमोना जोबजासिम मटर ब्लगखौ नायलांगोन होननानै आसा खालामबाय माने आङो बेयाव जुनाय फैनायाव आपडेट होनो मोनाखैना बिनि थाखायनो आं दिनै होबाय आरो ना गाइस आं सानब्रैयानो जाफैबाय फैनाया थेवबो नोंथांमोननो आं खोन्थायाखैमोन दिनै खोन्थाबाय माबायदि जादों मिथिला आरो ना नोंथांमोना नायनानै कमेन्टआव खोन्थाहरदो थ' गाइस आङो माने बैसागोखौ एबार जायगायाव जायासै आरो ना जोंनि बाक्सायाव जायासै आं डाइरेक्ट बैसागोखौ जुनायावसो जाफैखाबाय बिनि थाखायनो आं जुनायाव फैनाय माने माबायावबो हाबलांखानोसै आरो ना जुनायाव माने फांसन दं मोनसे बेयाव हाबलांनोसै मा सिन जायो नोंथांमोननो देखायलांनोसै आरो ना आङो नोंथांमोना नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय दोस्ति थ' गाइस आं माने आंनि लोगोफोरखौ माने दमोन थांसै आरो ना बाहाय इसोर आंखौ सिनायाखै माने नुनायालाय सिनायाखै थेवबो आं दमोन थांसै आरो ना गाइस नोंथांमोना लांबाय था माबायदि दमोन आं इसोरखौ सोरलै नोंसोरो सोरलैयो सोरो नोंसोरमोना सिनायदों नामा सोरहोयो आंनि मुङा जयन्त नार्जारि नों बहानि आङो आंना ब्रह्मपुत्र गेजेरावनो न'आ आरो सिङाजाननि आङो थ' नोंथांमोना बेखौ सिनायोबा कमेन्टआव हरबानो जाबाय आरो ना बे आरो सोरहोयो ओइ जाबाय लाइटआव लाइट सिगां जाफै लाइट जाफै हाय फाय बुग्लायनि बालिदो सोर नोङो I am the local don of this area इसराम नोंथांमोना इखौ सोर सिनायदो कमेन्टआव खोन्थाहरदो गाइस नोंथांमोननि खाथिनिया औ खोन्थाहरबानो जाबाय आरो ना गाइस आंजों नै दोङो गपि भाई
Nice to meet you bro. Aglo logo मोनखांबाय जोङो थेवबो दिनै आरो खेबसे लोगो हमबाय आरो ना लोगोसे माबाफोर बुंनो नामा बुं दे दिनै जोंनि सानजार नोगोराव वेलकाम खालामबाय बाट फार्स्ट टाइम माने फैनायाथ' सिगांबो फैखांबायमोन नाथाय दिनै बेफोरबायदि माबायाव फार्स्ट टाइम आरो बेफोरबायदि प्रग्रामाव बैसागु बिदियाव बेनिखायनो मस्ट वेलकाम बाक्सानि मानसि दे गिबियावनो बयनिसिमबो डाइरेक्ट निमा बिखाया माने पुर्न भाइखौ दिनै आं बेरायनो हानाय नङा आरो ना मानो होनबाथाय जोंना ग्रुपै फैखादों नालाय बयबो मोसादों सेफायना थांनो हाया दा बिथांजों बेरायनोबाथाय आङो दा ग्रुपजों आरामनो न'आव थांफिननांगोन ओमफ्राय न'आव थांनानै हारसिंनो बरिया बेरायनो गोजोबा हारसिं दे आरो लोगोसेनो नै बिथिं जादों हा हाय हेलमेट खोल दो जरा हाँ ठीक है look view guys look view Guys, बिसाबो बिनिनो आरो ना मा नाम होनोमोनथाय आं बावबाय नामखौ अकुल ब्लग गाइस नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय आरो ना लोगो मोनबाय आरो ना नै हेलौ हाय मस्ट वेलकाम सानजार नोगोर ओके नाइस हाबदो दिनै फार्स्ट डे ना मानसिफोरा तो गाइस यो दा मानसि दङ आरो ना बेनिखायनो आं थांनोसै माने नोंथांमोननो आङो मानो होनोबा माने जुनायाव फैनायनि आपडेट होनो होननासो आं माने बिदिनो भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो ना गाइस नङाबाथ' आं ओरैनो ब्लग बानायखायाखैमोन आरो ना दा जेसां हायो नोंथांमोना खोन्थाबाय नोंथांमोना मिथिबायबो जानांगौ लोगोसेनो आंनिखौ चेनेलखौ थाबैनो 2K कमप्लिट खालामनानै होबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनो माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहर लोगोसेनो आरो दा मा तो गाइस आंजों सोर दङ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो ना नै भाइ दंफैयो जोंनो Siabang guys, kita merasa kayak di orang lain yang lada konsen. खालामबानो जाबाय नोंथांमोना सापर्ट खालाम खालामबानो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आरो ना नोंथांमोना गासिबो सापर्ट खालामनांगौ बिदिनोसै आंबोथ' एसेबां गिदिर नङा हानायमानि नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आरो ना बस नङाब्रा तो हेल' गाइस जादु माने दा आं गेटआव फैलायबाय आरो ना दहाय आगोलाव दंमोन दिनै दा गेटआव फैलायबाय गाइस नोंथांमोननो आं खोन्थाबाय आं दा दुनियाव दंफैयो आङो सानब्रैया जाबाय आरो दुनियाव फैनाया गाइस जोबथारना बुङो दे नोंथांमोना जाय आंनि चेनेलाव गोदानै फैफ्लांदों नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला लोगोसेनो आरो बिदिनो आगोलनि प्रग्रामफोरा लाइक एन्ड शेयार खालामनांगौ आरो ना लोगोसेनो आरो नोंथांमोना मोजां नायलांनानै आरो बेफोरबायदि सापर्ट होलांगोन होननानै आसा खालामबाय आरो ना तो बिदिब्ला गाइस बाय बाय गुड नाइट तो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय गुड नाइट Bye bye, Tata, see you, good night, yo.